गाव ओइ साननैसो सिगां नोंना मा भाइरेल जादोंमोन भिडिअ कलाव नोङो सोरनो मा बुस्थु देखायदोंमोन मुलि फुनो नोङो नोंनि देहा सोलेरा जेबो अबस्था गैया मिन्थिगौना नोङो लोगोफोर दायो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे बिराद गोनां खबर आपडेट हिसाबाव लाना फैलायबाय आरोना लोगोफोर नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय आरोना लोगोफोर जोबजासिम जुदि नायाब्ला बुजि मोननाय नङा आं मा भिडिअ लाना फैदों नोंथांमोननि सेरावहाय थ' बिदिब्ला थौदो दायो बांद्राय गोबाव खालामबाय थाला लोगोफोर सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनि नोंथांमोना नायलांदो माने लोगोफोर मुलि फुननानै सिख्ला गोरलैनि महर लानानै ओरैबायदि सेंग्राफोरखौहाय लफायनानै दिनै बिथाङा माने देहा सोलेर फाननानै बेफोरबायदि माने ओरैबायदि रां खामायो होनना बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों आरोना लोगोफोर सोर बुंदों नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि थाम्बनेलजों लोगोसे टाइटेलखौ नायनानै नङा होमब्ला बेजोंनो आरो इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायना बुजि मोनखाबाय जानो हागौ मा भिडिअ लाना फैदों आं दायो नोंथांमोननि सेरावहाय थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना बै निजोरा बर'खौहाय मैदेर बुरिया मा बाथ्रा लानानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय खेंफोरथि होदों आरोना लोगोफोर बेखौ नोंथांमोना जोबजासिम नाय अब्लासो बुजि मोनगोन दिनै बिथांमोना दायो ससियेल मिडियाआव मानो थाखाय माने रेन्डि रेन्डा बेफोरबायदि फाननाय जानाय जायि बेफोरबायदि गोबां बाथ्राखौहाय रायरायदों बा सावरायदों ससियेल मिडियानि गेजेरजों आरोना लोगोफोरथ' नायलांदे बिदिब्ला नोंथांमोना दैदेनजों थाफानानै दैदेननि खिथु खारफानानै फलोवार्स एसे खामायना लाबाय एसे मानसिफोरजों सिनायजाबाय ओमफ्राय दा बेसेबां दुगि बे मानसिया नालाय ना नोंथांमोना नुदोंना बियो होनदों औ भिडिअखौ बानायबा गावनो गावनि खुगानिफ्रायनो बुंना लाखाबाय दायो मेकआप खालामनानै बियो गाबो मिन्थिगौना मेकआप दुनियानि मेकआप खालामना लायो आङो दा गाबनांगौ इमोसनेल खालामनानै मानसिफोरखौ बोनांगौ गावजों ओमफ्राय मा होनो फलोवार्स खामायनानै लानांगौ बिनि थाखाय बियो गावनो नोंथांमोननो मा बुजायबावनो नोंथांमोना गावनि खुगाजोंनो खोनाखादों मेकआप खालामनानै आं गाबो आं भिडिअ बानायो जाब्रुं खालामनानै आङो गाबगोन नामा बेफोरबायदि बुंनाय जादों बिनि बाथ्रायाव मिन्थिगौना नोंथांमोना खोनाखाबायना आरो खोनासं नोंसोर बायदि बिब' फंबाय बिदाखौ लाग्रा नङा जोङो मिन्थिबाय नोंसोर बायदि आरो इसेबां गाज्रि रेकर्ड लानानै भिडिअ बानायग्रा फलोवार्स खामायग्रा जों नङा मिन्थिबायना नोंसोरसो गाव ओइ साननैसो सिगां नोंना मा भाइरेल जादोंमोन भिडिअ कलाव नोङो सोरनो मा बुस्थु देखायदोंमोन मुलि फुनो नोंनि देहा सोलेरा जेबो अबस्था गैया मिन्थिगौना नोङो मा होनो हौवासानि गाहाम लानाय मानसिया मा देहा सोलेरा अबस्था थायो नामा मुलि फुनै नोङो सिख्ला उन्दैफोर बायदि बानायनानै लायो गावनि बुस्थुफोरखौ ओमफ्राय भिडिअ कलाव सेंग्राफोरखौ लफायो सेंग्राफोरनो भिडिअ कलाव देखायो नोंनाव जुदि इसेबां लाजिनाय दंबा नों जुदि इसेबां इमोसनेल मानसिबा आरो नोङो हौवा थैनायखौ लानानै इसेबां जुदि दुखु जायोबा नों गुबुन सेंग्रानो गुबुन हौवानो बेफोरबायदि देखायगौमोन नोङो गावनि सोलेरखौ आरो नोंनाव बिमा बिफा बिदा फंबाय बेफोरखौ जुदि मान सनमाननि खोथा सानोमोनबा आङो बेफोरबायदि बुस्थु देखायबा आंनि न'नि मानसिफोरा मा सानगोन आंखौ बेफोरबायदि नोङो जुदि साननाय दंबा नों बेफोरबायदि देखायगौमोन भिडिअ कलाव नोङो बेफोरबायदि गावनि बुस्थुखौ लं खुनानै देखायगौमोन नोंसोर आरो र' दे खोनासंबाव नोंथांमोनानो आंखौ जावैनि सिगां नोंनि मोदोमनि जिनिरखौ नायग्रो मिन्थिबाय इयो आंखौ होनदों मोदोमनि जिनिरखौ नायग्रो नोङो जुदि आंनि जिनिरखौ नुदोंबा देखायनानै हो पाब्लिकनो मिन्थिगौना नोंखौ होनदों आंनि जिनिर माबा मोनसे जुदि गोरोन्थि नुदोंबा ससियेल मिडियाआव सोरबा जुदि नोंनो खिथादोंबा नोंनाव प्रुफ दंबा नों देखायना हो जोङो ओरैनो आबां जाबां बुखिया प्रुफजों लोगोसे जोङो भिडिअखौ बानायो मिन्थिबायना नोङो निजोरा ना फाजारा ना मा लरगि साला जाम्बि दुनियानि मूर्ख ओमफ्राय बेफोरबायदि मानसिखौ सोरबायदि मानसिया सापर्ट खालामो मानो सापर्ट खालामो नोंसोरो मोजां गाज्रि सिनायनो हानाय नोंसिनावबो गोहो दं मेगन दं मिथिगौना मोजांखौ बिजिरनानै सापर्ट खालाम गाज्रिखौ बिजिरनानै नोंथांमोनाबो मा होनो दाखोरफोरखौ सोरबा जमा खालामना दोनगोन नामा दाखोरखौथ' नोंसोरो ज्राबसो गारहरगोन ना हो दाखोरखौ न' सिङाव नोंसोर बिदि सोनानै दोनगोन बिनि थाखायनो बेफोर मानसिखौ ना दाखोर सानना ला दाखोर मिथिबायना दाखोरसो इसोरो आरो नोंसोर बायदि मानसिखौ आं गिया मिथिगौना नोंसोर बायदि समाजनि गुबुंले खामानि मावनाय मानसिखौ आं गिया आरो नोंनि भिडिअ लाबोनानै आंखौ सोरबा माबा मोनसे बुंगोन मा होनो नोंखौ सापर्ट खालामनानै आंखौ सोरबा माबा मोनसे बुंगोन आरो नों मानसिया नुफिननानै आंखौ मा सानगोन बेखौ आं गिया मिथिगौना नों मा सानो सान नोङो गावखौ फोसाबना लाग्रो सिगां मिथिगौ नोङो गावखौ सिगां फोसाबना लाग्रोनानै नोङो बै मालायफोरा मा सानगोन बेखौ बुजायग्रोबानो जाबाय साननानै नाय नों मिन्थिबाय जानला मोनला बेफोरबायदि बुंनाङा जाम्बि साला आंलायनो गाफ्लानानै भिडिअ बानायनो नों आंनि जायगायाव थानो मोननांगौमोन मिन्थिबाय आलु बिजि
आलु बिजिना बिब' नोंखौ डाइरेक्ट बुंबाय नोङो बिब' नोङो फंबाय जग्रा खोमा मिथिगौना इनिखायनो नोङो भिडिअ कलाव गुबुन सेंग्राफोरनो गावनि सोलेर देखायो नोंसोरबायदि सोलेर देखाय जोङो फैसा खामाया ससियेल मिडियायाव नोंसोरबायदि मा होनो सोलेर फाननानै जोङो फैसा खामाया मिथिगौ जोङो नोंसोरबायदि सोलेर फाननानै जोङो एकाउन्टाव 3 लाख 4 लाख फैसा बुथुमनानै दोनाखै बेखौ नोङो मिथिना लाबानो जाबाय निजरा मिथिगौना नोंखौ बै साफा सानै बे माबायदि मानसिफोरा नोंखौ सापर्ट खालामो आं बुंना होनोसै सोलेर नायनानै मोजां मोनग्रा गावसोरबो बेफोरबायदि मानसि नों जेरै इसोरबो बेफोरबायदि मानसिया नोंखौ सापर्ट खालामदों मोजां मानसिया गियाननि मानसिया मोजां गाज्रिखौ बुजिनो हानाय मानसिया नोंखौ रावबो सापर्ट खालामाखै बेखौ नों मिथिना लाबानो जाबाय मिथिगौना नोङो जाम्बि लरगि होनदोंमोन बै साननैसो सिगाङावबो आंनि हौवाया थैबाय आंनि हौवा थैनायखौ लानानैनो आङो दासिमबो रावबो हौवाजों रिलेशनशिपआव थाया रावबो हौवाजों जेबो जायाखै नोङो बेफोरबायदि होननानै गाबो ओमफ्राय बे साननैसोनि उनावनो नोंनि मोनसे भिडिअ नुदों लेथ्रा सोलेर देखायनाय मिथिगौना नोङो सासे फानग्रानि लाइनावसो फैयो मिथिबाय आरो नोंखौ बांसिनानो मानसिफ्रा फानग्रासो होनखादों नोङो देहा सोलेर फाननानैसो नोङो एकाउन्टाव फैसाखौ जमा बुथुमना दोनदों बङाइगावआव नोङो माबायदि 6000 रुम भारा सानै लोगोनो 3000 बाबोथ' मासाव बेसेबां थाङो जानाय लोंनाया न'निफ्राय फैयो होनदों बेसेबां न'निफ्राय लाबोगोन नोंनि जानाय लोंनायखौ बेसेबां न'निफ्राय लाबोगोन नोंनि जानाय लोंनायखौ नोङो सोलेर फाननानै बे फैसाखौ बुथुमनानै लायाखैबा आजिखालि दिनाव होनो आङो जब मावनानैबो फैसाखौ जों बिदि बुथुमनानै लानो हाया जिराय उन्दु जानो थाखाय जानो हालायनाय बिदि बुथुमनानै लानो हाया मिथिगौना सासे बिजनेसमेनाबो टेनसन जायो दिनै जोङो उन्दुनानै जाबाथाय गाबोन जोङो माखौ जानो इदि होननानै खिन्थु नोंनाव टेनसन गैया नोंसोरो मानो होनबा नोंसोरो देहा सोलेर फानग्रा मानसि ना खोथायाव खोथा आं मोनसे खोथा बुंनोसै मिथिबाय दा नोङो आलुजों जमा थायो मोनसे रुमाव नोंसोर मा मावो मा दाङो नोंसोरथ' थाखा बुरजा खोन्थालायो टिभि देखावनानै बे फैसाया मानि नोंसिना फेसबुकनि ना इउटुबनि मा मावो नोंसोरो इयो जोंखौ मा मावो होनना सोंदों आलुआबो मोनसे जायखिजाया जब मावो आंबो मोनसे जायखिजाया जब मावो जोङो मिथिगौना नोंसोरबायदि बङाइगावआव जों ओरैनो रुम भारा लायाखै आंथ' जब गैयाबा जेबो खामानि गैयाबा आङो रुम भारा थानानै इदि लासिं उदां बेराय मानसिफोरनि सिगाङाव देखायनो लाजिगोनसो आङो मिथिगौना नोंसोरबायदि मानसियासो लाजिया इदि मिथिगौना खामानि गैया दामानि गैया नोंना न' गैया नामा नों न'आवबो थाया न' गैया नोंना न'आवबो थाया अबेबा बङाइगावआव रुम भारा थायो मानि थाखाय जबबो मावा जेबो मारै होनो हायो फैसाखौ मारै होनो हायो नोंसोरो मारै होनो हायो दाथ' आंखौ नोङो मा मावो होनदों आं मोनसे जब मावो जायखिजाया आरो इउटुबनिफ्राय फैसा मोनो आं नोंथ' फेसबुकनिफ्राय फैसा दाबो सुरुवातबो जायाखै खनसेबो नों फेसबुकनि फैसा मोनाखै आं इउटुबनिफ्राय मासै मास फैसा मोनो नों फैसा नायबावनो आंनिखौ र' नोंनो फैसा देखायबावनो आं नै इदि फैसा थायो आंनि आखायाव थायो बेफोर फैसाया मिथिगौना आरो एकाउन्टनि फैसा नायनो नोङो एकाउन्टनि फैसा नायनो नोंनो स्क्रिनशट खालामनानै देखायगोन आं मिथिगौना नोङो फिट नांनानै नों गोलैनो हागौ मिथिगौ नोङो आंनि रुमफोरखौ नायनानै साननो हागौ नोंनाव फैसा गैया खिन्थु जोङो फैसाखौ खामायो आरो नोंनि बायदि देहा सोलेर फाननानै हौवाफोरनो सोलेर देखायनानै जों फैसाखौ खामायाखै आरो सोलेर देखाय मोसा जोङो रिल्स होनानै जोङो इउटुबनिफ्रायबो फैसा खामायाखै नोंसोरबायदि गाज्रि मानसिफोरखौ जोङो बुजायनानैसो आरो एसे पाब्लिकजों मोजां मोनजानानैसो जोङो बे फैसाखौ खामायदों सापर्ट मोननानैसो मिथिबाय नोङो बुरबक थ' लोगोफोर बेनोमोन नङा होमब्ला लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला बुजि मोनखाबाय बिथां मैदेर बुरियाहाय निजोरा बर'खौ लानानै दिनै नोंथांमोननि सेराव मा बाथ्राखौहाय बानसावखो आरो निजोरा बर'आहाय दिनै बिथांनि बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै दिनै मा बाथ्राखौहाय बानसावखो थारैनो एक्चुअलि दानि जुगाव ससियेल मिडियाफोराव माने इउटुबारफोरा बा जियानो जा जेबो कन्टेन्ट आलादा जेबो गैला लोगोफोर माने बिथांखौ बे बुंनाय दा बिथांनि बेफोरबायदिखौनो दिनै जोंफोरबो लानानै बुंनो गोनां बायद' जादों जोंफोरबो कन्टेन्ट खालामनो गोनां बायद' जादों बिथांनि बेफोरबायदि माने खोनाथावै जाथावथारै बाथ्राखौ लानानै दिनै जोंफोरनि गोसोआहाय दुखु मोनो सासे सानै गोसोनि मोजांफ्राबो दिनै गाज्रिनि सायाव गाज्रि अबस्थायाव जालांदों आरोना लोगोफोराथ' जियानो जा बेफोरखौ लानानै दिनै बांद्राय बुंनानैबो लाब गैया मानो होनबा गावबा गावनि गोसो आथिखालनि जुगाव माने रावखौबो राव जेबो बुंनो हाया गोहोआनो गैया माने नोंखौबो नुगोन होननाय बेफोरबायदि बाथ्राखौसो दिनैनि दिनाव मानसिफ्राहाय बुङो आरोना लोगोफोर ओंखायनो जेनेबा रावखौबो राव जेबो बुंनो हाला दाव जियानो जा आथिखालनि जुगाव बेफोरबायदि भिडिअफोरखौ नुयोब्ला मानसिफ्राबो नायनो गोजोननायसो जाबाय आरोना लोगोफोर बानायबाय था लागातार कन्टेन्ट नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदि जोंफोराबो
जोंबो डलार खामायनो सानबाय बेफोरदोंनो नङा होमब्ला जायाब्लाबो थ' जियानो जा लोगोफोर जोबथारनायाव बांद्राय बाथ्राखौ बुंलासै नोंथांमोननि सेरावहाय बे मोनसे भिडिअखौ लाबोनायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेराव बयनियावबो निमाहा बिबाय बेजोंनो आरो बे भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो आरो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय